जाबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव दिनै नैबे दिकाजुलि टाउनाव फ्लेक्स बानायनो फैदों ओमफ्राय दा बेवहायनो माने दखान सिङाव हाबनानै एसे देखायनो आङो माबायदि बानायो नैबेनो दखाना बे दखाना जाहैबाय जालाल फ्लेक्स माने बेवहायनो मा सिस्टेमनि माने फ्लेक्स नांगौ बानायजोबना हरो आरो मोनजोबो ओमफ्राय नैबेयावहायनो माने डिजाइनफोरखौ नैथिंबो बानायो बेवहायबो दङ कम्पिउटार ओमफ्राय नैबे जाहैबाय फ्लेक्स बानायग्रा मेन मेसिना नैबे आरो सिङाव दङ ओमफ्राय बाहेरायावबो मोनसे दङ जालाल फ्लेक्स होनबानो माने मोनथिजोबो आरो फुरा दिकाजुलि टाउनावहाय दायो माने जोंनिया फ्लेक्सआ गांथाम बानायदों जोङो दिनै गांथाम ओमफ्राय बेखौ जोङो दायो बानायखांबाय बेखौ जोङो दायो लानानै लगायहैनोसै आरो लांनोसै दुर्गा फुजायाथ' फैगासिनो दं नालाय जोंनाथ' बाटासपुर रेलवे स्टेसन बेयावनो रेलवे कल'नियावनो जायो नालाय फुजाया थ' ओरैजाय नै फ्लेक्सआ बानायगासिनो दं नैबेयो जोंना फ्लेक्सआ tamam recording punya tamam recording थ' जोङो दायो फ्लेक्सखौ लाबाय बेनिफ्राय जों दायो थांनानै लगायहैलाबायनोसै भिडिअखौबो बारा गोलाव खालामला एसेनोसै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय जय बर' हारिनि गोजोन्थों।